जोङो फैगौ बिटिसियाव जि बिटिआरखौ दाफुंनायनि थाखाय जोङो गोबां आइजोफोर जोंनियाव जगदान होफैदों। दा रायजो राजा आइ आफाफ्राबो बुजिबाय, मानो होनोबा बिटिसियाव बिपिएफ सरकारा जिबायदि 17 बोसोरखौ खुंबोदोंमोन, बे 17 बोसोराव जेरैबायदि आइ आफानो होनांगौमोन, फोलायनानै होनांगौमोन बिथांमोननि मोन्थाय, बे मोन्थायखौ बिथांमोना फोलायनानै होआखै। दा जिबायदि जानांगौमोन डेभेलप जोंनि गेजेराव, बे डेभेलपआ जानो हायाखै। बेखायनो जोङो एबार जि बिटिआर सुक्ति जानानै थांबाय, बे बिटिआरखौ दाफुंनायाव जोङो गिबिसिन रल लागोन आइजो माहारिया इउपिपिएल हिसाबै। मानो होनबा जोंनि आइजो माहारिया गोबां गावनि गोमानाय फिसा, गोमानाय फिसाय मोनफिननो हाबाय। दिनै गोजोन सुक्ति फैबाय, जोंनि गेजेराव गोबां गोजोननाय फैबाय। दा नैबे बिटिआरआ जोंनि गेजेराव गोबां गोजोननाय लाबोदों। जों बिसेसकरि जोंनि बिमा माहारिनाव गोबां गोजोननाय लाबोदों। बिनि थाखायनो जोंनि बिमा माहारिया जोबोद रंजाखांदों आरो नैबे बिटिआर दाफुंनायाव बयबो बाहागो लादों। बिमा माहारिया लोब लोब जेब्लायबो जों आर'नाइ गानखौनो होनो हाया, ओरैबायदि रायजो राजा फैदों जोंनि गेजेराव आइ आफाफ्रा, लोगोसे बिमा माहारियानो बिसेसकरि जोंजों बाहागो लाफैदों। मानो होनबा जोङो एबार बिटिआराव सरकार जानाय लोगो लोगो, जोंनि इउपिपिएलआ सरकार जानाय लोगो लोगो जोंनि आइजो माहारिनि गोबां डेभेलप लाबोगोन। मानो होनबा जोंना बिमा माहारिया गोबां दासिमबो थास' मैगं फाननानै, दिंखिया मैगं फाननानै फिसा फोरोंनाय दङ। जौ फाननानै, गाज्रि बेसाद मुवाखौ फाननानै दिनै जों जौखौ गाज्रि होननानै सानो, रायजो राजा बयबो मिथिगौ। अब्लाबो फिसा फोरोंनांगौआव, फिसाखौ न'खरखौ दैदेननांगौआव जोंना बिमा माहारिया लामा मोनैयाव दिनै गोबां बिमा माहारियानो जौ फाननानै जानो गोनां जादों। दा बेखायनो जोङो एबार बिटिआराव जोङो इउपिपिएलआ सरकार फैनाय लोगो लोगो बिमा माहारिनो गोबां अनसुंथाइ, जेरैबायदि बिजनेस, जोङो थाइसे फैसायावनो जों बिजनेस लन लानानै बिजनेस मावनानै जानो हायो। आरो गोबां बिमा माहारिया जायफोरा न' मोननांगौमोन, आइडि नाम्बार दङ नाथाय दिनैसिमबो न' गैया, रान्दि दुखि दङ, बिथांमोनहा न' मोननांगौ, बे न' मोनाखै। जोंनि इउपिपिएल हान्जानि आइजोफोरानो बेखौ न'खर न'खर थांनानै जोङो लुफुंनानै होगोन। आइजो माहारिनि बेयाव रल लागोन। बे बिसमुरियाव 25 थारिखै जानाय जि आइजो गेदारिं, बे गेदारिंनिफ्राय जों गोबां आइजोफोरनिफ्राय रिपर्टखौ मोनबाय। सेल्फ हेल्प ग्रुपखौ डाइरेक्ट अफिसियेलि बिअफोरखौ बुंहरनानै बिथांमोनहा डाइरेक्ट इनभल्भ खालामदों। मानो होनबा सरकारि हिसाबै बिथांमोना सरकाराव दंखाय दिनै गावसिनि पावारखौ बाहायनानै गावसिनि राजनितिकआवसो लाबा लाब खालामगासिनो दं बिथांमोना सरकारि। नाथाय बिथांमोनहा दिनै सरकाराव दं होननानै दिनै सरकारिफोरखौ बाहायदों। दिनै सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोनखौ थगायदों। दिनै आसा कर्मि, आसाखौबो साइकेल होगोन होनै थगायनानै बिथांमोना लांदों। आरो आइसिडिएसनि कर्मचारि बिथांमोनखौबो डाइरेक्ट गावसा सरकाराव दं होननानै पावार बाहायनानै बिथांमोनखौ इनभल्भ खालामदों। बिनि थाखायसो रायजो राजा आइजोफ्रा गोबाङानो थांनो गोनां जादों। बेयाव जोंनिबो इउपिपिएल हान्जानि गोबां बिमाफोर दंमोन, बिथांमोनहा जोंनो फोरमायफैदों। जों बायद'आवसो थांनो गोनां जादों। आरो किसुमान जि गुबुन गुबुन सम्प्रदायनि मानसि, गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी, बिथांमोनखौ 500 होनानै लांदों। बे बाथ्राखौ जोङो मिथिगौ आरो जोंनि सिगाङाव फोरमायदों। आरो गोबां गामिनिफ्राय जोङो रिपर्टखौ मोनदों। आरो सेल्फ हेल्प ग्रुपखौ 5,000 होगोन होनानै एकाउन्ट बुकबो लांहोजोबदोंनो बयखौबो। बे बिराद माने फोला थानाय 8 मार्च इन्टारनेसनेल वमेन डे, ओइदिनखालि जोङो 2 लाख आइजो गेदारिं खालामगोन। इउपिपिएलआ बेखौ जोङो चिरां जिल्लायावनो खालामगोन, बेखौ थि खालामनाय जाबाय।